हेलो एभरिवान खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दं जोंहाबो मोजां दं आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै बोसोर गोदाननि बाथौ आरि लिरस्रांना लाजोब्बाय जों मा खबर होनाय दा आरोना लोगोफोर रेडि खालामना लाखांजोब्बाय आरोना लोगोफोर आंहाबो दुगैखां लोबखां पुरा बैसागनि एसे देलायबाय बे लोगोफोर आङो रेडि लाजोब्बाय आरोना जों मा खबर होग्रोनोसै आफानाव ओमफ्राय नै गय फाथै रेडि लाबाय गय फाथै जरा सनमान होनोसै सान्थि लाबाय सान्थियाव माइरं लोगोफोर आङो जोंमा फरखौ होना लाग्रोनोसै होनबालाय बोसोर गोदाननि आरो लोगोफोर बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागो एबार बोसोराव बयनिबो न'खराव मोजां आवगायनाय फैथों आरो बयहाबो गोजोन सनानि संसार मोनजालांथों आरोना लोगोफोर थां आराम देलायहैदो थां खुलुमनांगौ नै बिफायाबो रेडि जोंहा दुगैखां लोबखां गामसा गानबाय आर'नाइ लाबाय आफाखौ सनमान लाग्रोनोसै लोगोफोर जों मा खबर होखांना लाबाय आरोना जोङो आफानावबो ओमफ्राय नै इसिङावबो ओमफ्राय ओरै बारि खनायावबो होबाय बाख्रियाव होबाय लोगोफोर बैसागोनि बोसोर गोदाननि ओमफ्राय नै फिसालायाबो जोंना आर'नाइ लालायदों ओमफ्राय गामसा गानलायनानै खुलुमबाय आइ आफाखौ खुलुमबाय आरो बिफा आं साथामजों ओमफ्राय लोगोफोर बिबैखौ खुलुमनोसै दे ओमफ्राय बाबाखौबो खुलुमनांगोन ना जोंहा खुलुमखांबाय सुमुला दे खुलुमदो दे आबैखौ खुलुमदो बोसोर गोदाननि नै लोगोफोर बोसोर गोदाननि सनमान लालायबाय दे बोरबो होआ बिबैयाबो दादिखौबो खुलुमदो बाबाखौ खुलुमदो बाबाखौबो दे बोर होब्रा दे ओमफ्राय दादिखौबो खुलुमदो दादिखौ खुलुमदो द' लेंथिया गुबाय दे लेखा गोरों जाथों जिउ गोलाव जाथों बे बोसोरखौ मोजां बारनो हाथों लोमजाया साजाया जासे दे आंनि फिसाया जाबाय आंहा खुलुमसै एबार आबैखौ नो खेबदोब्रा लोगोफोर होमबा जोंहा बोसोर गोदाननि सनमान लालायनाया जाबाय आरोना नै न'खरनिनो नैनो जाहैबाय बिबोनां बोसोर गोदाननि सनमान लानो फैदों आरोना बिबोनाङाबो जोंना खुलुमखांलायबाय जोंहा होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर बाय।